सालाकाटि समस्तियाव जों 100 जौखोन्दोआवनो जोङो रोखा जे सालाकाटियाव जों देरहाखायो मानोना थांनाय जे बिसायख'थि जेरैबायदि रायजो राजाफोरनि मदद हेफाजाब मोनबाय गामि गामि जोंनि साननाय गामियाव बेसेबां इउपिपिएल पार्टियाव बेसेबां होखो गुबुन पार्टियाव बेसेबां होखो बेफोर गासिबो रोखाखा आरो बेवहाय जोङो 5,000निबो बारा जों गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय जोङो मोननानै दङ गतिके जोङो माने इउपिपिएलआ सालाकाटि समस्तियाव देरहागोन आरो बेजों लोगोसे सारा बिटिसिआव जों 25निबो बारा मोननानै जों आरो प्रमद बर'नि दैदेननायावनो गोदान जे सरकार बे सरकारा दाफुंजागोन जोंहा बाहाय फोथायनाय दङ माने दिनै सारा बिटिसिआवनो माने इउपिपिएलखौ जे मदद होदों इउपिपिएलनि सरकार जाफिननांगौ दा बेबायदि नोंथांमोना नुगोन जे बाहाय एकदमबारे साननो हाथावै मोनसे रिजाल्टआ जागोन मानोना दिनै इउपिपिएलखौ मोजां मोनदों प्रमद बर'नि दैदेननायखौ मोजां मोनदों बे गतिके गोबां समस्तियाव जों देरहासार जानो हागोन 25था जोङो दा मोननानै दङ बिनि बारासो जागोन खम जानाय नङा गतिके हारसिङै सरकार दानो हागोन जाहाथे सरकारा मोजां माने साननाय बायदि खामानि मावनो हायो बिनि थाखाय हारसिङै दानायनि खोथाखौ जोंनि जे हान्जा बे हान्जाया सिन्था खालामो। क'क्राझार जिल्लायाव 22 मायथाइयाव माने मोनसेल' देरहासार जानो हादोंमोन एबार माबायदि बेसेबांसिम सिराव दायो जोंहा रोखायै 7था समस्तिया जोंहा रोखा दङ बिनि प्लास जानो हागौ माइनास जानाय नङा क'क्राझाराव एबार माने रायजो राजाफ्रा सोलायनाय लुबैदों प्रमद बर'आनो सरकार दागोनब्ला प्रमद बर'नि पार्टिनोनो जों भट होगोन दा बेबायदिखौ जोङो बिसायख'थि समाव जेरावबो जोङो नुनो मोन्दों आरो बेनिखायनो दिनै जोंनि गामि गामि जे साननाय बेजों जोंहा 7+ दङ 7थाखौथ' देरहागोन जों आरो माखासे जों जेखौ 50-50 लादों बेनिफ्रायबो आरो फैदेरबावगोन 7+ जों क'क्राझाराव देरहासार जानो हागोन।